खुलुमबाय। आंनि मुङा सोमखोर दैमारि। बाराय नं 56 दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइन बाथौ गियान बादायलायनाय हाबाफारियाव नैथि दिंखनाव आंनि खाफालाव गोग्लैदों। माइनाव फोरबो जागायबाय। बर'फोरा गाहायै मिथिंगाजों नांथाबना थानाय आबाद गाहाय हारि। जिउ खुंनायनि थांनानै थानो हानाय गोहोआ गाहायै आबादनिफ्रायनो सोनारो। गोदो गोदाय आजौ आजैमोना जेब्ला आबाद मावजेननो रोंदों बे समनिफ्रायनो जों बाथौ एबा बर'नि थामथि माइनाव फोरबोखौ फालिबोगासिनो दङ। न'आव फैनो गोनां आबाद फिथाइया बार अखा आरो एम्फौ एनलानिफ्राय रैखा मोनो। बेनि थाखाय जों बे माइनाव फोरबोखौ फालिनाय जायो। जेब्ला जोंनि मावनाय आबादा थरायनो लायो बै समाव आसिन दाननि जोबथा आरो काति दाननि से साननैनि हाबाफारि लानानै जों बयबो बाथौआरि बर'फोरा खामानि दामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानानै जों न'खरनि बावसालि आरो रायजोनि खेराइसालियाव आइ बिमा माइनाव आरो बोराइ बाथौनि सेराव आरज गाबो। जाहाथे जोंनि मावनाय आबादनि फिथाइखौ जों मोजाङै मोजां मोनफुंनो थाखाय हायो। सेथि सान आसिन दाननि जोबथा खालाराव माइनाव फोरबो फालिनाय। बै सानाव जों न'खरखौ लिरस्रां आरिस्रां साबना हामना खालामना लाग्रोनाय जायो। बेनि उनाव सान बाबेनना बेलारोम समाव जों न'खरनि बावसालिखौ बाथौ बिथा बाख्रिनि दरखं आरो इसिंनि माइनाव बिन्दोखौ लिरस्रांना अन गुन्दै सारनानै लायो आरो बाथौनि दरखं आरो न'खरनि लांगोनायाव जों थालिर बिफां गायनानै लायो। बेनि उनाव लाइजौलाइ बनानै गय जरा फाथै जरा बिबार प्रसाद बावथाय होना धुप धुना आलारि बाथि सावनानै जोङो न'खरनि बाथौसालि बाख्रिनि दरखं आरो इसिंनि माइनाव बिन्दोआव आरज गाबो। जाहाथे जोंनि जिउ खुंनायनि समाव जोंनि मावनानै दोननाय आबादखौ जों मोजाङै मोजां न'खराव लाबोनानै आलो गोजोनै जानानै संसारखौ दैदेनलांनो हायो। जोंनि माइ माइहोन्दोनि आरो माइ बाख्रिनि माइ माइरङा गरसेया गरनै गरथामा गरब्रै जानानै थायो। बिनि थाखाय जोङो आइ बिमा माइनाव आरो बोराइ बाथौनि सेराव आरज खालामो। न'खरनि आरजनि हाबाफारिखौ एबा बावनाय थिनाय खामानिखौ फोजोबखांनायनि उनाव जोङो दुब्लि एबा आबाद थिलियाव जोङो जेवारि बाथि सावनो थांनाय जायो। बे समाव जों जेवारि बाथि सावनो थाखाय जों खुन्थिया बानायनानै थालिर बिफांनिखौ थुख्रा हास'ना लायो आरो खुन्थियायाव थुना लानाय जायो। जाहाथे जोङो जोंनि आबादथिलिनि माइ दुब्लि एबा आबादथिलियाव जों एसे गोजौआव जोङो आलारि बाथिखौ फज'नानै सावनो हायो। बेनि थाखाय बे समाव जों लोगोसे लाइजौलाइ गय जरा फाथै जरा बिबार प्रसाद बावथाय लानानै थाङो आरो जोङो आबादथिलियाव जाय जायगायाव सावगोन बे जायगायाव खुन्थियाखौ गायनानै सानजाहा मोखां जाना लाइजौलाइ आरो गय जरा फाथै जरा बिबार प्रसाद बावथायखौ आन्थु खेरायनानै बावनानै जोङो आलारि बाथिखौ फोजोंनानै आरज खालामो। जाहाथे जोंनि बे मावनाय आबाद दुब्लिनि आबाद फिथाइखौ जोङो न'खराव मोजाङै मोजां लांनो हायो। एम्फौ एनला बार अखाफोरनिफ्राय जोङो रैखा मोननानै न'खराव आलो गोजोनै सहैयो आरो जों बेखौ मोनजानानै थाबाय थानो हायो। बेनि थाखाय बेलारोम समाव जों बै दुब्लियाव जेवारि बाथि सावनायजों माखासे आबाद खहा खालामग्रा एम्फौफोरा बे जेवारि बाथिनि अरनि सोराङाव थांनानै अराव खामथारनानै थैयो आरो जोङो
आबादखौ खहा जानायनिफ्राय रैखाबो मोननो हानाय जायो। दुब्लिनि जेवारि बाथि सावनाय खामानिखौ फोजोबखांनायनि उनाव लांगोनायाव गायनाय थालिर बिफांखौ जोङो बिबारनि माला एबा गुबुन गुबुन रोखोमनि बिबारजों जोङो साजायनानै समायना खालामना लानाय जायो। बे समायनाखौ आरो साबसिन खालामनो थाखाय जों आर्टिफिशियेल बिबारखौबो जोङो होफानानै आरो मोब्लिब दाहारजों दैदेननाय गुबुन गुबुन गाबनि सोरांखौ जोङो साजायनानै जोंनि लांगोनायाव गायनाय थालिर बिफांखौ समायना खालामनाय जायो। लोगोसे आरो बिबार थुनो थाखाय जोङो बेहाय खिजुर बिफांनि बिलाइबो होफानाय जायो आरो लांगोनानिफ्राय न'थिं हाबगोन फारसे बायजो फारसे जोङो लाइजौलाय बनानै गय जरा फाथै जरा बिबार प्रसाद बावथाय होनानै जोङो आलारि बाथि सावो आरो जोङो न'खराव आइ बिमा माइनावखौ बराय हरो। बेजों लोगोसे जों रायजोनि खेराइसालियावबो जेवारि बाथि सावनाय जायो। बे समाव न'खरनि लांगोना, दुब्लिनि आबाद फोथार आरो रायजोनि खेराइसालियाव जेब्ला जों जेवारि बाथि सावो, जों बे समाव गामिखौ मोनसे समायना महर नुनो मोननाय जायो आरो गामिनि बयबो गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बिथांमोना न'खर न'खर प्रसाद जाथिङो आरो जोङो गिबि सान आसिन दाननि जोबथा खालाराव माइनाव फोरबो फालिनायखौ बिदिनो फोजोबनाय जायो। अखानायै काति दाननि 1 खालाराव फुङावनो न'खरनि बयबो दुगैस्रां लोबस्रां खालामखांनायनि उनाव न'खरनि बावसालिखौ जोङो लिरस्रांना आरोबाव न'खराव जोङो बावनाय थिनाय खामानिखौ खालामनाय जायो आरो न'खरनि बावनाय हाबाफारिखौ फोजोबखांनायनि उनाव जोङो रायजोनि खेराइसालियाव आरजनि जा हाबाफारि दङ बेहाय थांनो थाखाय फैयो एबा आरजआव जों थाङो। गामिनि थिखाना दोननाय दौरि बिथांमोना फुङावनो दुगैस्रां लोबस्रां खालामखांनायनि उनाव गावनि दौरि खसाबखौ गानखांना रायजो एबा गामिनि खेराइसालियाव फैयो आरो बावसालि बिथाफोरखौ लिरस्रां आरिस्रां खालामखांनायनि उनाव गंसे लथायाव दै गोथार बानायनानै जोङो सारनानै थारनानै लायो आरो जोङो माइनाव फोरबो फालिनाय नेमखान्थि बायदियै जा हाबाफारि दङ बेखौ जोङो मावनो थाखाय आखायाव लायो। गिबिग्रो जोङो फिरफिला बिरहोग्रा जायगायाव जों फिरफिलाखौ बिरहोग्रोनाय जायो। बिनि उनाव गोथैसि बाउग्रा जा जोंनि थाखाय खेराइसालियाव बानायना दोननाय जायो बेयाव जोङो गोथैसिखौ बावो। थामथियाव जोङो खेराइसालि सिङाव आरजनि जा हाबाफारि दङ बेखौ जोङो मावफुंनो थाखाय लानाय जायो। आरज जोबखांनायनि उनाव आरजनि समाव बावनो लाबोनाय प्रसादफोरखौ जों रानलायनानै जायो। बिनि उनाव न'खराव बेलारोम समाव लांगोनायाव फिनबाव आलारि बाथि सावनानै जोङो माइनाव फोरबो फालिनाय हाबाफारिखौ फोजोबनाय जायो। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। गोजोन्थों।